दुगैद' मा फैनो बे खाथियाव लांसै दसे थागोनदां दसेजोबो होथ'नांला दहायनो बुंबाय आङो नै माबाल' है थाथों गोजांदोंहाय आंहा नै सायाराम नार्जारि हाय आब' हेल' आगै मा खबर आरबि एन्टारटेनमेन्ट इउटिउब लाइक डान थेंक इउ आरबि थेंक इउ सो माच एस हेल' हाय हेल' हेल' एस मा खबर हा बोदों दिनेश बसुमतारी हेल' हाय दिनेश मा खबर एस जोहोलाव गुड इभिनिं मोजां नोंलाय आब' खबरा बोरै दङ बिदिनो आंहाबो मोजांथ' बबेनि नों दिदि आं माबानि उदालगुरिनि आगै नोंहालाय अबेनि नोंहा इउटुब चेनेल दं नामा दिनेश आं बिजि दं दे दा फैफिनगोन लाइक खालामबाय अके आरबि दे थेंक इउ होमबाबो दसे कमेन्ट हरनायनि थाखाय थांनो हागोन दा फैफिनबानो जाबाय जायो बड' फानि सर्ट हाय हेल' बड' फानि दिनेश बसुमतारी आं बाक्सानि फैसोगारो आंनियाव दे लाइक खालामदो लोगोफोर गासिबो आगैमोन सनाफोर लाइक होजोबदो अननानै अके फैफिनगोन दे जागोन दे आरबि जागोन दा फैफिनबानो जाबाय आं गोबाव थागोन एसे नोंहालाय माथो लाइक फैथ्राखै दासान्दि फैथ्राखै थाब फैयोमोन माथो नोंलाय गोजांबायहाय नै फैया मोखाङानो बुगावगाव सुइटार गानगुलायबाय आं गोजांनानै अके फैफिनगोन दे मा ओंख्रि जाखो दे खिन्थाहरदो आगैमोन आर नार्जारि आंनिखौ मानो सापर्ट खालामाखै फ्रेन्ड खालामगोन दे आर नार्जारि खालामगोन मानो खालामा जानो खालामगोन दे आर नार्जारिनि चेनेलखौबो लोगोफोर आगैमोन सापर्ट खालामलायदो अननानै गावजों गाव भिजिटिं चेनेल हेल' आब' हाय भिजिटिं मा खबर गोदान बायदि नुदों आं नोंखौ दे अननानै सापर्ट खालामलायदो खालामनाय गैयाबा मोजां गोजाना खबरफ्रा बयहाबो कमेन्टफोर हरलायलायदो आंबो मिथिलायलाय आं जानो गोजाङाखै नोंथां जेकेट गानहैथों आयु बिदि जायो इसे लेथ्रा माबार हनै माथो सिरि थाजोब्बाय गासिबो गावस्रा नायनानैल' थाथारो मा ओंख्रिमोन आब' जोंना ओंख्रिया माबासोहाय
लाइ ओंख्रि ओमफ्राय बानलु बाथोन माने दिनै अमाबैसा नालाय जोंहा मिरामिससो जायो आरो अमाबैसायावहाय बेदर सेदर गैया लाइजों ओमफ्राय मा होनोमोनलाय बानलु बाथोन दुन्दिया बाथोन दा हरावसो सबाइ ओंख्रि जानो नागिरदों सबाइजों दाउजों नोंस्रालाय मा ओंख्रिमोन ओइ बेखौ मा खालामनांगौ आङो मा बुंफैबाय थायो बावसो मा बुंफैबाय थायो आथिं आखाइ सुइद' दे कमेन्टफोर हरदो गावसोर जि सिरि सिरि नायनानै थायो आरो नार्जारियालाय दसेनो थांफिनखो ना माखो भिजिटिं बहानि नोङो गोदानबा अननानै माबा खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौबो भिजिटिं चेनेल आं नोंखौ गोदान बायदि मोनदों थारमाने आंजों लोगो गैफोरा लोगो आंजों लोगो गैयैफोरा लोगो खालामना होदोब्रा अननानै एस जोहोलावखौबो लोगो खालामदोब्रा लोगोफोर अननानै एस जोहोलावखौबो अननानै लोगो खालामदो आरो नोंसोरबो आरो एस जोहोलावआबो खालामफिनहरदो दिदि उदालगुरि मा जायगानि नों आं माबानि उदालगुरि खाजियामाथि होनो जोंनिखौ आं क'क्राझारनि क'क्राझारनि ने बिदिब्ला थांफेरनो मोनाखैहाय क'क्राझाराव खोनानायल' जायो लैथोमा अफिसियेल मा खबर लैथोमा आगै मा खालामदोंमोन भिजिटिं चेनेल खालामनायखा आब' दे थेंक इउ हो थेंक इउ स' माच आंनियाव रावबो फैथारा लाइभआव आं थांनाय माने सोलाबाखैहाय आंहा बिराद बिजिमोन ओमफ्राय नों दाख्लै लाइभआव फैदोंमोन दा ओमफ्राय आंहा थानो सोलाबाखै बिजिथारमोन ना भिजिटिं रायमनानि खोनाबाय फै मालाबा आब' रायमनानि खोनाबाय अके थांगोन दे आं मालाबा थांनो नागिरखादोंसो क'क्राझाराव दासो होदोंमोन सोलाबाखै लैथोमा आं मालाबा र' नों खेबसे लाइभ फैबावोबा थांगोन आं दे माथो खालामदों नोंलाय लैथोमा Kau bukan nak. Yuk play. Yuk. Ni aku ni yuk. Ni aku tumben Ramadan. Aduh. How? Bidik sklaber. Alah. Aduh. साथामल'मोन थांबाय फैबाय आर्यन ब्लग हाय आब' हेल' आर्यन मा खबर आर नार्जारि ब्लग चेनेल आंनि चेनेलखौ नायलाय जागोन ना जाला गोबाव जाबाय औ दे दा नायगोन आर नार्जारि नोंनिखौ नायगोन दे आं दा सोलाबाखै खोमा बे लैथोमा नोंनि लाइभआव थांनो सोलाबाखै खोमा रावबो ओंखायनो मालाबा टाइमफ्राबो मिलायाना नङाबालाय टाइम मिलायबालाय थांखायो आं आर्यन ब्लग मोजां आब' मा ओंख्रि जाया आर्यन
मोजां ना खबरफ्रा? खबर सबर बोरै बोरै दङ? थिगैनो दंना? लैथोमा लैथोमा आंखौ लोगो खालामना होदो आंबो खालामना हरफिनगोन। लैथोमा नोंबो लोगो खालामदो नै एस जोहोलावखौ एस जोहोलावखौ लोगो खालामदो। दिनेश बसुमतारी मोजां दों नामा दिदि सुइटार जोमलायदों दे गोजांदोंहाय एसे गोजांनाय मोनदां बोरैबा गोजांस्रिउ देहाया बारा थिग जायाखै। मिथिसार नार्जारि आंनिखौ सापर्ट होदो लोगोफोर। दे मिथिसारनि चेनेलखौबो थांनानै सापर्ट खालामलायदो मिथिसार 2 नार्जारिनिखौ। कबिता दैमारि हाय आब' सना गुड इभिनिं आंहा दासो दे आंहाबो नै दा बावैसो फैखादों आगै। मा खबर? कबिता दैमारि आइ एम लाइक डान आब' सना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। अननानै लाइक होलायजोबदो जायफोरा होआखै। एलएम ब्लग आंनि सेकेन्ड चेनेल। दे नायगोन दे एलएम लैथोमा अफिसियेल आं हा अ लैथोमासो बिदिब्ला नायगोन दे नायगोन। बेंलाय नार्जारि लाइफ नामा औ लाइफ बेंलाय लाइफसो। मिथिसार नार्जारि मा खबर आब'? मोजां दङ दंनायालाय। राजा बसुमतारी हेलौ सिस्टार गुड इभिनिं सिस्टार हाय गुड इभिनिं नोंनिबो। थानायखौनो जाया मोनथारदां। के नार्जारि हाय आगै हाय के नार्जारि हेलौ मा खबर के नार्जारि बोरै दं दे खबरफ्रा खिन्थाहरलायलायदो। राजा बसुमतारी भेरि नाइस सिस्टार थेंक इउ लाइक होना होदो अननानै। स्टेला नार्जारि हेलौ हाय आब' मा खबर? गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय। मिथिसार नार्जारि आब' नों बहानि? आं उदालगुरिनिसो आगै। कबिता दैमारि आंहा दासान्दि जा बेस्थ' आब' आंहा गथ'फोरखौ टिउसन लादों आं आब' सना दा 5थानिफ्राय 6:30 सिम आब' दे गुड जब मोजां खामानि मावदों। बिजि थाबाय थानांगौ बिदिनो मानसिफ्रा बारा बेखारबो थाद्रायनो नाङा। हागौमानि एसे बिजि थानायानो मोजां आरोना। थिगानो दे कबिता आगै। अनुष्का मुसाहारि हाय आब' हेलौ अनुष्का मा खबर माब्रै दङ? मा ओंख्रि जाखो? एलएम ब्लग बेयाव आं ब्लग खालामो अके एलएम नायगोन आं एलएम ब्लग नायथारगोन आं दे नायगोन। स्टेला नार्जारि मोजां आंहा दे थिगानो बिदिब्ला। के नार्जारि दंथ'यो मोजाङैनो नोंना मा खबर? मोजां आंनाबो मोजां। ओमफ्राय नोंहाबो थिगैनो दं ने बिदिब्ला? अनुष्का मुसाहारि आब' आंनिखौबो सापर्ट खालामना होदो। दे जागोन दे खालामगोन आंनियाव कमेन्ट हरनानै दोन आं दा खालामना दोनगोन। अमा बिबु दालि जल आब' बा टेस्टि अमा बिबु एवनाय नामा? नोरसिं होलायलायनानै एवबाय नामा? गोजांदोंहाय आं दिनै दुगैला। एलएम ब्लग नायगोन दे नायगोन बिराद सापर्ट दङ। के नार्जारि नोंनिया जायगाया मा जायगा होनदोंमोनलाय? रियेल गामिया बरमा नामा नोंसिना? दुगैयाबा उन्दुनो मोना गोजांदोंहाय आगै
स्टेला नार्जारि आं ओंखारथ'सै दे दा फैफिनगोन सम मोनबा दे सम मोनबा फैबानो जाबाय दे जेबो नङा होनबाबोथ' दसे फैदोंना थेंक इउ आरो बिदिनि थाखाय गोजोननाय थाबाय बर' फिसा मुसाहारि हाय हेलौ बर' फिसा मा खबर कबिता दैमारि हाय एलएम ब्लग फ्रेन्ड आंजों लोगो जादोंना अननानै एलएम ब्लग कबिताखौबो लोगो खालामना लादो स्टेला नार्जारि अ दे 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 जाबाय दे थेंक इउ स्टेला एलएम ब्लग दे र' आं एन्जर जानि एन्जर बेदर नागिरहैदोंमोन नामा लोगोफोर एन्जर गावना लाबोदों आंखौनो बेखौनो जानो र' बा मालायसो एन्जर बेदर मोनजासिगोन नोंहा बोलोआ रासिन बारायबावसिगोन अनुष्का मुसाहारि आब' नारें जुमब्रा जानि फै बहा दं मोनबाथ' जागौमोन आं थिगसे ओंखाम बायदि नारें जुमब्रा जाग्राखा बोरैबा माराम मोनथारदों आं दिनै देलायिखाय बुंनोबो रोङा मानोबो रोङा नै रानथेंथें अके कबिता आं लैथोमा अफिसियेल कमिउनिटि पस्टआव दं दे सापर्ट खालामलायदो बयबो लोगोफोर दे कबिताखौबो कबिता दैमारिखौबो सापर्ट खालामदो आगैखौ सानसुमै नार्जारि हेल' हाय आब' मा खालामदों मा खबर बोरै दङ आं ओंखारथ'नोसै दे जागोन दे के नार्जारि दे बिदिनो सम सम फैबाय थाबानो जाबाय मालाबा सम मोनबा आरो लाइभफोर फैबा ओमफ्राय भिडिअफोरखौबो नायना होबानो जाबाय आंबो नोंनिखौ नायो के नार्जारि नायबाय थायो आंबो कबिता मा ओंख्रि जाखो टिउसन लाथ'वाखै होनबा दायो नायखायो आंबो दे थेंक इउ गोजोननाय थाबाय के नार्जारि बिदिनो नायना होलायलायनांगौहाय सापर्ट खालामलायना होनांगौ गावजों गाव ना नङा होमबा इउटुबारजों इउटुबारफोर फुल वाट्स खालामना होबानो जाबाय कबिता दैमारि दालिसो ना फाजा आब' सना बा मालाय गोथाव गोथावथार नायालाय मा ना दं मोजाङै नोंलाय मा खबर आगै दङ आंहाबो थिगानो दंथ'यो आब' गथ'फ्रालाय दंना गैया आब' हान्दै साखाय सुइद' जि अख्रा जादोंहाय बे गथ'आ ओमफ्राय मानोथो आथिं आखाइ सुवाखै हाउ आर इउ आब' आइ एम फाइन सोरखौ होनदों नोङो कबिताखौसो होनहरदों ना मादों नोंहालाय मा ओंख्रि जानाय आंनि आब' सना जोंहा माबासो लाइ ओमफ्राय बानलु बाथोनसोमोन लैथोमा नोंखौ दे आंनिया खबरा मोजाङानो लैथोमा बर' फिसा नोंनिया केमेराया मोजां जायाखै आब' मोजां जायाखै माने फुरला लांदों नामा दायो जायगा थानाया मिलायाखैहाय ओंखायनो कारेन्ट थांबाय खोमसि माबायदि नुदों केमेराखौलाय फुरलाला नामा हा थानायानो मिलायाखै आंना जायगायानो
सात पाब्लिसि एस लैथोमा अफिसियेल। मा ओंख्रि जाखो आगै? माबासो माबासो लाइ ओमफ्राय बानलु बाथोनसोमोन। नोंस्रालाय? नोंस्रा मा ओंख्रि जाखो आब'? आंनि गुमैया अबाव थांदों आब' सना? गुमैया न'आवनो दङ। दंलाबायो बेयाव न'आवनो। नों माथो आंनि नाम्बारखौ बिहरनो होनदोंमोन मानोथो बिहराखै नोंलाय कबिथा? माबानाव मा नाम मोनलाय जया रानिनाव आंनि नाम्बारखौ बिहरनो होननाया मानो बिहराखै? दालि अमा भाजाबा मालाय सामफ्रामबो अमा बेदर जाथारो नामा? र' आं एसे जाना लाग्रोनि एन्जरखौ। दे जाना हो थिगसे। बुरजाथारदां एन्जर बेदरा? माथो फैबाय? सना दैमारि हेलौ सना आब'। हाय आगै सना मा खबर? गुमैया औ फैबाय कबिथा। लैथोमा माथामल'। साबैसे ओमफ्राय जाग्राफ्रालाय? साबेसे मानसि जागोन? एन्जर बेदरखौ साबेसे मानसि जागोन माथामल'खौ? भिडिअ'फोरसोबा फुल नायनानै होबानो जाबाय। आंबा नोंसिनिखौ फुरा नायनानै होजोबथारो। साथाम सासेयाव मासे जाथारसै नामा? दिदोम नार्जारि मा ओंख्रि जाखांखो आब'? माबासोहाय लाइ ओमफ्राय बानलु बाथोन। गोथाव नङा दिनै मिरामिससो। साग्रिद ब्लग हाय आब' सना हेलौ साग्रिद मा खबर? गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालामना होदो चेनेलखौ। कबिथा दैमारि आब' आंहा सम जाबाय आं थांथ'नोसै दे गाज्रि दामोन आब' सना। दे जेबो नङा दे थांनो हागोन। सोलाबनाय सोलाबैनिबो खोथा थायोना नङा होमबा? आं भिडिअ आपल'ड होनोसै लाइक आरो जोबजासिम नाय। दे नायना होजोबथारगोन आं। दिदोम नार्जारि गोथावआनो एसे। नोंसोरनालाय मा ओंख्रिमोन? आरो मा बेदरमोन? सापर्ट खालामलायबानो जाबाय। खालामखायो आंथ' आरो बेलेग गुबुनफ्राबो खालाम दे। नोंसोरबो आगैमोन कबिथा दैमारिनिखौबो। आरो कमेन्ट हर दे हरना दोनगोन आं। नों भिडिअ सोबा नटिफिकेसन फैखायो। नायगोन दे नायगोन। अबे मोनसे चेनेलजों भिडिअ आपल'ड खालामगोन नोंलाय लैथोमा? ओइ लैथोमा दा आंनाव कामिंल' हरना दोन कमेन्टल' जागौमोनदां बेयो। लाइकफोर खालामलायदो जायफोर खालामाखै अननानै। मानसिफ्राबो बिजिथारदांहाय बारा फैयाखै माथो 7 जनल' दंफैथारो। दहाय 11 जन फैदोंमोन ओमफ्राय सोरबा थांबाय खोमा। बिजि खोमा आरोना सोलाबनाय सोलाबिबो खोथा थायो नालाय खामानिफ्राबो। दे रायज्लायनोसै थाब हरलाबायथारदो रायज्लायनोसै थाब कमेन्टफोर। नायनानैल' थानाङा। जाय आंजों माबायाव दङ दायो अनलाइनाव। आरबि एन्टारटेनमेन्ट फैफिनबाय माथो। अल गाइस माब्रै दं दालाय? दङ गासिबो थिगानो दंजोबो। आरबि एन्टारटेनमेन्ट थेंक इउ फैफिननायनि थाखाय। मा सोलाबफिनबाय नामा? नै नोंना कबिथाबो दंबावोसो। आं टिउसनाव थांनोसै दे लैथोमा आं नोंखौ दा सापर्ट खालामगोन आं।
जेराव नुदों दिनै जिराव मा होनो जारौ नुदों दिनै सोरखौ जारौ नुदों आरोना थेंक इउ आरबि दहायलाय मा बिजिथारमोन नामा जानुवारियाव लानोसै कबिताखौ गाइसमोन कबिता नै आरबिया नोंखौ फसन जाबायनोहाय लांसैनो थांगोना थाङा नोंलाय जानुवारियावनो लांथारसैनो जाखादो लोंखादो आलासि जाखादो गामियाव दा आरबिनाव थांबा बेरायनो मोननाय नङा बारा थांबायसोनदां मालाय टिउसनाव थांनो होनबायमोन कबिथाया टिउसन लायैनो आरबि इन्टारटेनमेन्ट आदा दङ मिनिबायहाय बयबो फैनांगौ नोंनि हाबायाव थांखागोन जोङो थांगोन नोंनि हाबायाव थांखागोन बावनाङा दै लेंहरथारनांगोन ओमफ्राय नोंसिना मा रियेल जायगाया मा जायगा आरबि इन्टारटेनमेन्ट जों हले थांखागोन मिथिबाय थांगोन हाबा जानो मोसागोन थिगसे नोंनि हाबायाव कबिताया आंनि क्राससो गाइस कबिताखौनो सेलायलायजोब्बाय मालाय कबितायाबा सोरखौ लागोन आरबिखौ लायोना साग्रिदखौ लायो ना आरो दंबावोसोदां सोरबा अमा 20थासो जानोगोन बयबो जाहोगोन बयबो आं क'क्राझारनि टाउननिनो बिदिब्ला नै क'क्राझारावथ' जों थांगासिनोखा थांगोनखा हाबाबो जागोन नोंनि हाबाखौ माला लांगोन नोंलाय नाङा आं मोननाय नंला नामा गाबबाय हनै आरबिया जों सानैल' दं कबितानि क्रास जानुवारियाव लाबोगोन आंबो बाबारे होबाय दाना सिख'लायबाय माथो कबिताखौ आपल'ड होबाय नटिफिकेसन होफैयाखै नामा गैया माथो होफैथ'वाखै नों मा र' दा नायगोन आङो दायो आङो लाइभआव फुरा थाथ'नि लैथोमा नोङो अबे मोनसे चेनेलजों आपल'ड होदों खिन्थालाय आरबि इन्टारटेनमेन्ट जानुवारि 1 थारिखआव लांगोन बरिया मोजाङानो 1 थारिखआवबा जों सोलाबनाय नङा माथो जोंहाबो पार्टि जागोन ना जायगायावनो मा जाखो कबिता सोरखौ लागोन खिथाद' सानै ओंखारथारबाय हनै नोंना बेवाइफ्रा बे चेनेलाव अके लैथोमा नायगोन दे दा नायगोन आं आरबि इन्टारटेनमेन्ट दा मोनायाव मोनोब्ला जौसो लोंसिगोन आं टेनसनजों नोंनो मोनगोन दे बेबा कबितायाबा सोरखौ लायो बेबा सोरखौ फसन जायो नङा होमबा सानै आरो नै साथामसो दंदां दा नागिरफैबावगोन बे सासेया नुसनाखै बियो लाइभ फैनायखौ आयु जि उन्दुनो ओंखारदां आं हालाहाय नोंसोरखौ खालि हिनजाव सोरखौ लागोन खिन्थानांगौनो कबिता दैमारि रावखौबो दालानोहाय इसोरनावसो बोर बिसिगोन आं मा जाबावनांगौ जाखो दे नोंनो मोनगोन दे कबिताया दाबो खोथा होआखै
मेरला मेरलाथार साग्रिदाबो गाबहरबायसो माथो आंनि लाइफआव मानो थांफिननाय आरबि नै दाना आरबिया लैथोमानि लाइफआव मानो थांफिननाय खिन्थाहरदो दे कबिता दं मा जाबावगोन बे गथ'जों मानो बस'खो नों जि दुस्थ'हाय हाबा ओमफ्राय आथिं आखाइ सुनो थिनबाबो सुवा हनै मोखांबो सुवा आथिं आखाइबो सुवा इसे अलसिया थायोहाय मानसिया रागोन कबिता जिउ नोंखौ आं लाबोनोसै दे आंनि थंखौ खोथादो दे आंनि थिंखौ खिन्थादो दे कबितानि फाग्ला जाजोब दे रायलायलायबाय था दे सिख'लायबाय था बे आंनि बे माबायाव लाइभआवनो थानानै दे जाया नामा दसे थाबावनोसै र' दे थाबाय था सोलाबोबा दहाय लाइक खालामखादों ब्र' डिउटि दंमोन दहाय लैथोमा दासो आं फ्रि जादों मालाय साख्रियाल मानसिहाय डिउटि थाबाय थायो एनिटाइम आरो सेलारिखौथ' दा बुंसै फैसायानो लाबाबो लाख'नो हाया खोमा मालाय साग्रिद ब्लग आंनि थाखाय दसे थादोलै कबिता सना दे थाना हो कबिता थाना हो थांथ' नाङा दे लैथोमा नोंना साबसक्राइबारा बेसेबां जाखोमोनलाय 500नि बारबाय नामा आंनिखौ माबा 3K खालामनानै होबानो जासै कबिता नों थांब्लाथाय लाइभआव थानाय नङा रानि ओइ थांथ' नाङा कबिता र' थांथ' नाङा थांजोबसिगोनसो नों थांबाथाय लैथोमा 600ल'सो बारा नांलाथ' 1K थांथारसै ओमफ्राय बै चेनेल खुलिनायालाय बेसे गोबाव जाखोमोन बोसोरसे जायाखै दाना इउटुब चेनेल खुलिनाया माने बोसोरसेयाव 1K खालामनो हाथारनांगौमोन आरो बिदिब्ला मोजां जागौमोन लैथोमा नाजाबाय था दे जागोन दे नों भिडिअफोर सोबाय थाबानो जाबाय खस्थ' दंहाय इउटुबारफ्राबो बिराद साबसक्राइबार बुथुमनांगौ जायो आरो मोननोबो नागिरा ना साबसक्राइबारफोरखौबो 1K बुथुमनो बिराद टाइम लायोआनोलाय सोरबा सोरबाथ' बोसोरसेयावनो हाबावासो कबिता दैमारि टिउसन लादों गथ'फोरखौ आं दसे थाबावनोसै र' दे थाना हो गाबला जोबथारगोन दा नों थांबाथाय आरो थांला जोबगोन दा सानसुमा बरगयारि ब्लग हेल' सिस्टार माबोरै दं मोजां सानसुमा नोंहालाय बोरै दं थेंक इउ दै थेंक इउ नुजाफैनायनि थाखाय वेलकाम खालामहरबाय बुपेश हाय हेल' साग्रिद कबिता सना आंनि इन्सटाग्रामाव मा लिरनाय दं नोंनि इन्सटाग्रामाव मा लिरनाय दं आं चेनेलखौ सिगांनो खुलिना दोनखादोंमोन भिडिअखौसो आपल'ड होआखैमोन आं दे नाजालाय नोङो नाजाबाय था आरो ब्लग बानायबाय था हानायमानि ओमफ्राय होमबानो हारसिंनो मालाय मोजां मोनग्राफ्रा साबसक्राइब खालामखायो आरो जायफोराबो चेनेल दङ बिस्राबो नांगौ जानानै गावजों गाव साबसक्राइब खालामलायनो हायो आरो आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब आंनाबो साबसक्राइबफ्रा खमथार सोदोमस्रि मानो खम जानांगौ नोंहा माथो 1K नि खाथियाव थांखाबाय 800 ना मा थांखाबायदां माथो आंनाबोसो खम
सानसुमा बरगयारि ब्लग बर्थमान मोजां दे थिगानो बिदिब्लालाय ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन सानसुमा? ओमफ्राय सानसुमा दे जायगाखौ खिन्थाना होदो नोंस्रानि जायगाया मा जायगा? आं भिडिअ एगारनाया मास मोनबा जाबाय। बिदिब्ला बोसोरसेयाव हागोन दे नों नाजाबाय थालाय बोसोरसेयाव 1K खालामनो हाबानो वाट्स टाइमा लासै जाबाय थागोन बे। आं उन्दुनो ओंखारनायानो मासि उन्दुनो ओंखारबाय थाखोथाय आङो न'आवनो। दे थाब खिन्था हरलायलायदो। वाट्स टाइम बेसेबां जाखो आब' नोंना? आंनाव वाट्स टाइमा फुरा जाबाय माबा मा होनो मनिटाइसबो जाबाय नालाय ओमफ्राय दानिया डलार खामायनांसिगौ आरो आंनिया वाट्स टाइमा जानानै। नोंसिनि सापर्टआव वाट्स टाइम जाबाय आंना फुरा जाबाय जा मोननांगौ बे जाबाय आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय मा होनोमोनलाय मनिटाइस जाखांनायनि उनावहाय डलारसो खामायनांगौ आरो डलारखौसो साननांगौ। ओइ लैथोमा नों अबेनिनो खिन्थाद' कबिथानो नै मोनथिनो लुबैथारदों कबिथाया अबेनिनो कबिथा सोंहरदों। आंनि जायगाया चिराङावसो। चिरां बाक्सा चिरां क'क्राझार खाथि बिदिब्लानो ना? साग्रिद ब्लकआ उदालगुरिनि होमबालाय बिदिब्ला आंनि जायगानिसो माथो। साग्रिद नों उदालगुरि मा गामि मा जायगा दे खिन्थालाय मा गामिनि? आंनिखौ एसे नायना होलाय वाट्स टाइमा गैथारा 200ल'। दे नायना होगोन दे फुरा नायनानै होगोन। गासिबो नायनानै हो लैथोमा आगैनिखौबो सापर्ट होलायदो। वाट्स टाइमानो बिराद खेस्रा बेबो एकदम बारायनो नागिरथारा नङा होमबा? आरो सोरबा भिडिअफोरखौ स्किप खालामनानै नायोना बेयाव बांसिन बारायनो नागिरा आरो वाट्स टाइमा। ओंखायनो बिराद लासैसो बारायबोयो आरो बे वाट्स टाइमा। ओमफ्राय भिडिअफोरखौ एसे गोलाव बानायनांगौ आरो नों वाट्स टाइम थाब जाजानो लुबैदोंबा। भिडिअफोर गोलावबासो एसे थाब बारायो आरो वाट्स टाइमफ्रा। उदालगुरि बरनगाव टंलाथिं बिथिंजाय थांफेरबाय आंबो बिथिंजाय। जोंनिखौलाय मिथियोना मिथिया खायजामाथिथिंनि खोनाफेरदोंना फेराखै? साग्रिद आंहा बाजैखौनो मोजां मोनसिगोन आंहा बाजै दे मोजां मोनबाय थाबानो जाबाय। लैथोमा अफिसियेल आं चिरांनि खयला मयला होननाय जायगानि। खयला मयलाखौथ' खोनादोंहाय नुहैफेराखै। प्रेमबिर खबर गैथारला माथो दाना बिदिबा भिडिअखौ स्किप खालामनो गोसो जायो। बिदि जायो नामा? फुरा नायना होदोबाल मा खबर लाखायो माथो मालाबा। सिंगारसोहाय नैबे प्रेमबिर आगैया मालाय। साग्रिद ब्लक खोनादों आब'। जायगानिखौलाय नङा होमबा? उदालगुरि नोंबो उदालगुरिनि आंबो उदालगुरिनि खोनाखागोन। डिएल अफिसियेल हाय आब' हेल' आगै डिएल मा खबर? गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर। हायोब्ला सापर्ट खालामदो। सोर सोङामोन दहाय आखायनो खिथाबाय आं नोंलाय कबिथा थांबाय नामा? चिरांनि सिमा गुरिनि आं सिस्टार दे आरबि इन्टारटेनमेन्ट दा 7:30 बयबो फैदो दे फैगोन आं फैगोन वेट खालामगोन आं दे फैगोन। नाथाय आंहा एसे गथ'खौ लेखा फोरोंनांगौ दं ओमफ्राय सोलाबोबा फैनोसै।
अमा आदार हैदों आबैया मोनाहांबायहाय लोगोफोर एसे खोमसि नुहांबाय ने भिडिअखौ फ्रेम बिर मा ओंख्रि जाखो आब' लाइजों ओमफ्राय दुन्दिया बाथोन ओमफ्राय गैला दा हरावसो सबाइ दाउ होथारसै जानाया नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय कबिथा नोंलाय अबेनि आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब दोनथ'बाय बाजै दुखु दामोनथ'सै दे जागोन दे दा नोंनियावबो थांगोन आं दे जागोन 7:30 थांनो नाजानोसै दा जनाराम बसुमतारियाहाय हेल' जनाराम मा खबर जनाराम बोरै दङ मोजां ना डिएल अफिसियेल थेंक इउ डिएल आं बिदिनो लाइभआव फैलाबायबानो बिराद मोजां मोनो जमा रायलायनो इन्टारेस्ट मोनो नङा होमबा जनाराम मोजां दे मोजां ना जोंना सबाय जलसो दिनै अमा बैसाखाय नाखौ जाथ'वासै दे गोथावसो माथो सबाय जहलबाबो सबाय जहल ओमफ्राय बाथोनफोर गैया प्रेमबिर मा खबर नोंहालाय बोरै दङ खबर गैथारला माथो दाना सिरिथार दासान्दि आंहा ब्लगखौनो लाबोनो सोलाबथ'थाराखै बिराद बिजिखा ओमफ्राय बिजिनि थाखायनो ब्लग लाबोनो सोलाबासै ओमफ्राय एसे दा टाइम मोनदों नालाय ओंखायनो लाइभखौनो फैनोसै आं दसे नोंसोरजों दसे सावरायहैलाबायनोसै होननानै फैलायबाय आरो ब्लगखौनो एकदम सोलाबा आरो कन्टेन्टखौनो मोना मा कन्टेन्ट लाबोबाय थानो जायो जानला मोनलाखौबो नायबाय थानो बालायलाङो नायग्राफ्राबो आं सेन्ट बाय आब' मा आं बुजियासै बर' फिसा मोनसे फैदोंमोन जोंनाव मानसि फैदोंमोन कबिता मोननाव ओंखायनो दायो थांबाय नामा मानसिया कबिता उदालगुरियाव फैयोबा खिथाहर दे आंनो मालाबा फैबा आरो उदालगुरि स्टेसनसिम फैनाय मालाबा लोगो हमनो लैथोमा आं बिजनि बर' बाजारनि कबिता दं आब' सना टिउसन लायासै आगै थांबाय नोंना आबियाबो सोलाबथ'लानो दे जागोन आब' सना दे आहाबो नै एसे खामानि दंबावो मावनानै लानोसै ओंखाम संसै ओंख्रि संसै जानोसै उन्दुनोसै जनाराम बसुमतारी आं ओंखारफिननोसै आब' भिडिअ हगारना दोननि आं दे जागोन दे नायगोन आं हो लैथोमा अफिसियेल मा मावो सोरखौ सोंखो मा मावो होननानै लैथोमा कबिताखौ सोंखो ना माखो कोई तो बजा है इश्क हुआ है लागोन र' दा 5थानिफ्राय 6:30सिम आब' 5ता जादोंना जायाखै र' नायनां टाइमखौ आधा घन्टा दंबावो माथो 5ता जाथ'वाखै
ओइ नोंसिनिथिं गोजांदोंना गोजाङाखैबा जोंथिं बिराद गोजांबायहाय बेलासिबानो गोजांखायो आंबो दोनसै नै बारा गोबाव थारला मोनाबायबो ना थांफिनजोब्बाय माथो गासिबो गोजांदों आब' नोंसिनिथिंबो गोजांबाय ने आगैमोन थाथ'लायदो दै आं थांनोसै खामानि मावनानै लानांगौ दङ एसे आं थांथ'नोसै दे मालाबा फैबावलायगोन आं लाइभ खोमसिबायबो नै बाय बाय प्रेमबिर बाय बाय आं बाय बाय होनबाय दे ना थांथ'नाङा र' आं थांथारसैसोमोन नै आंनिया 22 इयार्स लैथोमा नै 22 इयार्सल' मालाय कबिथाया उन्दैथार दासो जाखांदों आंहा एन्जरखौ मालायसो एन्जर मोनजालाबाय थाथारोदां बिसिनिथिंसो औ दे बाय आब' सना आं 17 दे आगै लैथोमा कबिथा थांसै आङो मालाबा फैबावलायगोन बाय बाय गुड इभिनिं गासिबनिसिमबो